मेदाखात बाथौ आश्रम गोजौ फरायसालि दा बेवहाय 5 सेप्टेम्बर दा टिचार्स डे बेखौ गाजा गोमजायै फालिदों। जाय बेवहाय फैनानै बे फरायसालिनि फरायसाफोर आरो बिगोमाफोरखौ लोगो मोननानै बिथांमोनजों सावरायनो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो थांनाय सिगांनि जिथु मोनब्रै बेस्टआवहाय जिथु मेट्रिकनि रिजाल्ट बे रिजाल्टआबो खोब मोजां जादों। दा बेखायनो जों बेखौनो आसा खालामगोन जाहाथे बे फरायसालिनि गेजेरजों नैबे ओनसोलनि गोरिब गुन्द्रा जोंनि बर' फरायसाफ्रा जाहाथे बेबायदिनो क्वालिटि एजुकेसनखौ मोनबाय थानो हायो। जोङो बेखौनो आसा खालामगोन। आरो बे 5 सेप्टेम्बर बे गोथार सानाव जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरगोन। मेदाखात बाथौ आश्रमा बिटिआर ओनसोलावनो गोबां बोसोरनि मेट्रिक आनजादाव मुं लाबोबाय थादों। बे समाव नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो? दहाय एसे सिगाङावनो बुंखादों बे फरायसालिनि जिथु रिजाल्ट बे रिजाल्टआ सिगांनिफ्राय खोब मोजां जाबोबाय थादों। दा बेखायनो बेखौनो बुंगोन बे फरायसालिया जाहाथे बेबायदिनो बे ओनसोलनि गोरिब गुन्द्रा गथ'फोरनो क्वालिटि एजुकेसनखौ बे गुन गोनां सोलोंथाइखौ होलांबाय थायो आं बेखौनो खावलांगोन। आरो खोथाया बेनो दासिमबो बे फरायसालिनि जिथु बिल्डिं स्कुल बिल्डिं बियो खोब मोजां नङा। मानोना दिनै बेफोरबायदि फरायसालिफोरखौ मोनसे सेन्टिमेन्टनि गेजेरजोंसो गायसनखानाय। जोंनि नैबे गामि ओनसोलनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्राबो जाहाथे प्राइभेट स्कुलाव फरायनानै क्वालिटि एजुकेसन मोननो हायो, मोजां सोलोंथाइखौ जों जाहाथे बिसोरनो होनो हायो, बे सेन्टिमेन्टजोंसो बेफोर फरायसालिखौ गायसनखानाय जादों। बेयाव माने बिजनेस पारपसनि थाखाय गायसननाय नङा। आरो बे हिसाबैनो फरायसाफोरनिफ्राय जिहेतु एकेबारे मिनिमाम फिस लानानैसो बेफोर फरायसालिफोरखौ सामलायबोबाय थानाय जायो हिसाबै दा दिनैसिमहालागै नैबे बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाखातआव थानाय बिनि जिथु क्लासरुम बे क्लासरुमाबो खोब मोजां नङा। आसा खालामगोन उननि समाव बिथांमोना मोजाङै लुफुंनानै लानो हागोन। आरो बेफोरबायदि फरायसालिफोरखौ जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायबो मदद होयोब्ला निस्सय जोङो बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जागोन। नोंथाङाबो सरकाराव थानाय सासे सुबुं हिसाबै नैबे मेदाखात बाथौ आश्रमनि सायाव माबाफोर सरकारजों दाबि खालामनानै होनो सानो? मेदाखात बाथौ आश्रमल' नंलिया, आं दहायनो बुंदों माखासे बर' मिडियामनि प्राइभेट स्कुलफोर दं जायफ्रा जातीय सेन्टिमेन्टजों गायसननाय, जायफ्रा कमार्शियेल पारपसाव गायसनाखै। बेफोरबायदि फरायसालिफोरनि जि हालोद बिल्डिंनि जि हालोद बेयो खोब मोजाङै नङा। थरजा बेराजों खालामनाय, अखानि बोथोराव बार बारोब्ला क्लास खालामनो हाया। दा बेखायनो बैफोर सेन्टिमेन्टजों जोनोम जानाय जायफोर फरायसालिफोर दङ जोंनि गामि खना खनलाफ्राव, दा बेफोरबायदि फरायसालिफ्राव बिटिआर एजुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय एसे एनै रां अनसुंथाइ होयोब्ला निस्सय जोङो बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जागोन। आं बेखौनो बुंगोन। आं दिनै 5 सेप्टेम्बर फोरोंगिरि सान फालिनायाव जोंनि स्टुडेन्टफोरा जेरैबायदियै गाजा गोमजायै बाहागो लादों आरो बिगोमाफोरा जोंखौ गोबां हेफाजाब होदों, बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय दङ। थारैनो नोंथांमोना दा नैबे समाव नोंथांमोननि फरायसालियाव साबेसे स्टाफ दं? जोंनि बे फरायसालियाव गासै स्टाफा जाबाय, टिचिं स्टाफा 21 आरो फरायसाफोरा 440 दोङो। थारैनो नोंथांमोननि फरायसालियाव गोबां बोसोरनिफ्रायनो फरायसाफोरनि आनजादनि रिजाल्टआ मोजां जाबोबाय थादों। नोंथांमोना बेखौ लानानै मा बुंनो? बेथ' फोरोंगिरिनि नाजानाय आरो फरायसालिनि नाजानाय आरो बिगोमानि नाजानाय, बे नाजानायजों बिथांमोना जे हागौ बेखौ नाजानानै जोंनि गेजेराव रिजाल्टखौ लाबोना होफैदों। थेवबो जोङो मिजिं दङ, आसा दङ जेन जेब्लाबो अराय बोसोराव जोंनि मेदाखात बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनिफ्राय मोजां रिजाल्ट ओंखारो, साबसिननिफ्राय हामसिन। जोङो मोनसेल' दा मिजिं दङ, जेरै आसामनि टप 10आव मेदाखात बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनिफ्रायबो जेन जायगा मोनो, बेखौनो जों मिजिंथिनानै दङ, हास्थायो। नोंथांमोननि क्लासरुमफ्रा थाखो खथाफ्रा दासिमबो मोजां थासारियाव नङा, बेनि थाखाय सरकारनिसिम माबाफोर लुगैयो नामा? निस्सय लुगैगोन। जोंथ' सरकारनिफ्राय अनुदानखौ लुगैखागोन, जायनि थाखाय जोङो गामिनि जि निखावरिफोरनि फरायसाफोरखौ फरायगासिनो दङ, खम
बेसेनाव दा बेनिखायनो सरकारफोरा जोंनो एसे अनुदान होयोब्ला जोंनि फरायसालिखौ जों मोजाङै मावलांनो हागोन आरो दैदेनलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो। एबारनि बोसोराव नोंथांनि फरायसालिनिफ्राय साबेसे फरायसाफ्रा मेट्रिक एबार बोसोराव 23 जन दङ। बे 23नि एबारबो जोंनि फरायसालिनि जि मेट्रिक होगोन बे फरायसाया बेस्ट होननानै जों सानो।